घन्टाबासो जागोन माने बाराय साबसक्राइब होबाय बे चेनेलाव साबसक्राइब खालामनानै मिथियाखै नों आं नोंनि लिंकखौ होदों नालाय नोंनो हाबाय खोमा चेनेलखौ मिथियाना आदसा बाबुमोननि माबा दंना भिडिअ दं नों मा होननानै नोंनियाथ' माबाया माबामोन ओंखायनो मानो माबा खालामो आङो बिजि मबाइल गाज्रि जानाया ओमफ्राय बे मबाइला गोदानाव सिम सोनानै बिसोर बे आइडिया जाखांबाय आंनिया देनि नार्जारि हाय बाजै होनदों ओमफ्राय देनिया मा होनदों मा खबर बाजै होनदों ना थेंक इउ भेरि माच देनि आंनि लुसना फैनायनि थाखाय ओमफ्राय खबरा मोजां नोंनिया माबोरै देनि हेलौ टनि नोंनिया माबोरै खबरा देनि उनावथ' फैयाखै माबाया टनि नार्जारि बाजै आदा एन्टिया मानो भिडिअ होथाराखैलै होनदों आंबो मिथिया मानो होथाराखै खबर गैया आरो आंबो ना ओमफ्राय टनि मा होनदों नों खबर लायाखै नामा टनि ओमफ्राय आंनाबो कल हरथाराखै आदा होनदों आरो आदसा नोंनाबो कल हराखै आरोना ओमफ्राय टनि मा होनदों आं कल हरबाबो आदसा बिदि जाखो होनबालाय नाङिसो खालामनानै लादोंदां नोंनियालाय खबरा माब्रै देनि टनि देनिसो हेलौ टनि माने बिदि गामियाव थांनायनि वाट्सएपआव स्ट'रिसो होदोंमोन बियो खनसे होनदों ना दंहैसो खोमा होमबा टनि मानखौ खबरा बारा थिग नङा बाजै होनदों ना आदसा नोंनिया खबरा मोजां नङा नामा मा जादोंबा नों टनि मानो खबरा गाज्रि जाखो हेलौ लोगोफोर हेलौ लोगोफोर हेलौ ओमफ्राय जोंहा टनिया मानखौ बिमा लोमजाना बारा जाना दं होनना लाइभआव खिन्थादोंमोन आरोना आदसा लोमजादोंनो ना मा जादों लाइभआव खिन्थादोंमोन आरोना आदसा ओमफ्राय दुन मा होनदों मा ओंख्रि जानाय बाजै ना ओंख्रिया जोंना दालिमोन आरोना ओमफ्रायो मा होनो गोमब्रि बाथोनमोन आरो ओमफ्राय आलु फ्रायमोन नोंहालाय मा ओंख्रि जानाय टनि
Thoni mandang ang gothawmon माथो बाजै गोथावमोन माथो बाजै होनदों आरोना गोथावमोन Thoni mandang आं फुंनि 7:00आवनो एसे जानायानोलै बाजै होनदोंना आदसा ओमफ्राय जाफिनासै आरोना ना सोलाबाखै फुङाव जानायजोंनो थाबाय होनबा बिदिनो हरनि दाउ गायदां बेदरजों होनदोंना दाउ आदसा हरनि बेदरजोंसो जादों आरो नोङो ना मोह फैदों ना कहाँ से बोला कहाँ से बोला जी मैं बङाइगाव से कैसे थैंक यू वेरी मच मेरी रिक्वेस्ट में आने के लिए मोहन क्या बोला ओ जी बोला हेलो जी बोला हेलो मोह थैंक यू वेरी मच लाइक करो प्लीज चैनल में है तो जॉइन हो जा मोह ओमफ्राय धनिया मा होनदों जाथ'वाखै आरो न'आवबो मोनहैथ'वाखै आदसा नों बेलेगावसो दं आरोना होमबा धनि ओमफ्राय जोंहा सनजितआ लाइक दान होनबाय थेंक इउ भेरि माच सनजित ओमफ्राय दिंगाया लाइक बाजै होनदों थेंक इउ भेरि माच दिंगा आंनि रिक्वेस्टआव फैनायनि थाखाय लाइक होनायनि थाखाय ओमफ्राय महआ मा होनदों आप कहाँ से हो जी बोला जी मैं बङाइगाव से हूँ मह ओमफ्राय सनजितआ माने 7 लाइक दान होनदों थेंक इउ भेरि माच सनजित ओमफ्राय दिंगाया अ बाजै होनबाय आरोना सनजितआ आं अन बिराद हिट जादों बल गेम होनबाय दे ओमफ्राय सनजित अन नायदो दसे ओमफ्राय दिंगाया मा होनदों आं एसे बेस्थ' ओंखि होनदों दे दिंगा जेबो नङा दे ओमफ्राय महआ मा होनदों नेपाल से क्या आप बोला जी मैं नेपाल से नहीं हूँ बङाइगाव आसाम चिरां से हूँ मह ओमफ्राय सनजितआ कमेन्ट होनदों जेरिमियाया जोंहा मा होनदों बिनानाव सना होनदोंना मा जाखो आब' सना ओमफ्राय सनजित ओमफ्राय महआ मा होनदों आप बहुत क्यूट हो जी बोला थेंक इउ भेरि माच मह ओमफ्राय सनजितआ अन होनदों सनजितआ राथे होनबाय सनजित राथे सनजित धनिया मा होनदों थाथ'दो बाजै आरो कमेन्ट गारबोबाय गोजौआव होनदों आरोना दे धनि ओमफ्राय जिरि आदसा कमेन्ट गारबोबाय नामा धनि कमेन्ट थाबोबाय नामा ओमफ्राय जिरिया मा होनदों आं आब' नोंहालै नङालै दासो होनदों आरोना नङालै दासो होनबाय ओमफ्राय सनजितआ अके होनबाय जेरिमिया थेंक इउ आंनि रिक्वेस्टआव फैनायनि थाखाय लाइक होदो लाइक होआखैबा सनजितआ आं अनल' दे जेबो नाया आं होनदों दे नोङो नायदो दसे हरजाया दे जेबो नङाना ओमफ्राय सनजितआ अन जेरिमियाया आदासो आं होनदों ओमफ्राय आदासो आरोना जेरिमियाया ओमफ्राय
Sonjitआ मा होनदों कमेन्ट होनदों ओमफ्राय सनजितआ अन जेरिमियाया होबाय होनबाय आरोना थेंक इउ खोनायाबा नायदो दसे नायदो हेल' लोगोफोर जेरिमियाया ओमफ्राय होबाय होनबाय आरोना on जेरिमिया मा होनदों मा गोमो आदसा गानखो होनदों आरोना बोरैबा बिदि जाफ्राङो गाननायावनो साननो गोमो जाफ्राङो सनजितआ थेंक इउ सनजित अन ओमफ्राय सनजितआ मा खबर होनदों ना खबरा बिदिनोसै मोजां दे लोगोफोर दसे रायज्लायनोसै आरोना सनजित बल खेला नायनो होननाया सनजितआ बलबो नायदों अनबो दं होनदों आरोना सनजित अन बोरै जानो इन्टारेस्ट नांनाय नङा माथो नोंना ओमफ्राय जेरिमियाया मा होनदों सनजित बायदि राजबंसि बायदि नुदों बाय आदसा नंगौना जेरिमिया ओमफ्राय सनजितआ मा होनगोन होनदों ना मा ओंख्रि जानाय होनदों दालि ओमफ्राय माबामोन ओंख्रिया मा होनोमोनलाय गोमब्रि भाजा ओमफ्राय आलु फ्रायमोन आरोना सनजितआ बोरै मानसिखौ नायनो आरोना ओमफ्राय सनजित नायदो बल खेलाया दसे नायदो ओमफ्राय जोंहा जेरिमिया मा होनखो गोथावखा होनबाय आरोना गोथावखा सनजित अन गोथाव खाबाय ओमफ्राय जेरिमिया मा होनखो एसे लाजियो नामा आंहा बिनानावा होनदोंना एसे लाजियो नामा आंहा बिनानावा होनबाय लाजियो एसे लाजियो ओमफ्राय सनजित हेल' लोगोफोर आंखौनो बिदि होनो दानसै Sundit, hello.
bisa bahasa Inggris. Oke. मा जाखो जेबो जायाखै मा जानांगौ आरो खुबै फैदों आरोना थेंक इउ भेरि माच खुबै आंनि बुस्थुआव फैनायनि थाखाय बिके आप मुझे अनसब्सक्राइब क्यों किया बोला अच्छा अनसब्सक्राइब क्यों किया अनसब्सक्राइब नहीं किया तो खुबै आपको अनसब्सक्राइब खालामाखै तो आपको कैसे पता चल गया मैंने आपको अनसब किया नहीं किया तो खुबै खुबै ओमफ्राय जोङो जिरिमिया होनो आंहा लोगोफोरनो गोमालांजोब्बायलै लोगोफ्रानो गोमालांजोब्बायलै होनदोंना आगोलनिया चेनेलनियाबो गैलाना होनदोंना नंगौना माबोरै गैलाना होनदों आदसा गोमालांजोब्बाय आरोना गैला आगोलनियाबो ओमफ्राय खुबैया ओमफ्राय सन्जिरन ओमफ्राय जा खुबैया मा होनगोन आप ऑल बटन क्लिक करो बोला अच्छा बटन ऑल बाद में चेक करना पड़ेगा मैंने लेकिन आंसर नहीं किया है देखना पड़ेगा एलबी खत्म होने के बाद देखूंगी मैं खुबै ओमफ्राय सन्जिदा एसे मिनिनाय होनदोंना मिनिनो बादों आङो ओमफ्राय मिनिगारदों होनबाबो ओमफ्राय सन्जित खुबैया मा होनदों आप ऑल बटन क्लिक करो बोला दालाय बोरै जानांगौ दाथ' जाया इयो आनसार जायाखैथ' बेयो साबानो अच्छा सब खालामखांनायनि उनाव माबाखौ उनाव खुबै मैं बाद में करूँगी मैं ऑल बटन को भी मैंने क्लिक किया था लेकिन मैं फिर से देखूंगी खुबै ओमफ्राय सन्जितआ लाबोराय होबाय आं होनबाय आरोना ओमफ्राय सन्जितआ कमेन्ट होनदों सन्जित ओमफ्राय सन्जितआ होनबाय सन्जित ओमफ्राय खुबैया मा होनदों अ सरि बादि मिस्टेक ओ सॉरी बादी मिस्टेक हो गया है बोला हो गया है ओमफ्राय MN फैदों जोंहा 9K लाइक जाबायना थेंक इउ MN आंनि बुसनाव फैनायनि थाखाय 9K लाइक खालामनायनि थाखाय सन्जित मा नों
आंजों लोगो गैया नामा होनदों आरोना मा नों आंजों लोगो गैया नामा होनबाय मा लोगो दङ सोरगोजोंनिफ्राय खुबैया मा होनदो थेंक इउ लाइक डान अके होनबाय आरोना ओमफ्राय एमएनआ मा होनदों जा दंखायो सनजित आदसा फंबाय होनदों आजायखौसो सोंदों आरोना दंखायोनो एमएनआबो सनजित ओमफ्राय सनजितआ माथो नुवाखै आं होनदोंना हाब माथो नुवाखै आं होनबाय आरोना ओमफ्राय जोंहा जेरिमियाया मा होनदों दाउदै रुनाय नायहैदोंमोन जिरजा लायाखै नामा होनदों ना जिरजा लायाखैमोनथ' दाउदै रुनाया दाउदैया मालाबा मोजां मोनोना मालाबा गाज्रिबो मोनबोयो ओमफ्राय सनजितआ जा अन होनदों ओमफ्राय एमएनआ मा होनखो आं दासान्दि एलबि बेरायला बायाखैलै बारा होनदों आरोना ओमफ्राय सनजित अन ओमफ्राय जेरिमाया जा मा होनदों दाउदैयासो जानाया गावसो जाया होनदों आरोना ओमफ्राय माने बिदि जायोलै नेटानो दङ माने बिदि जाबाय एमएनआ बाय बाय गाइसमोन आं फैथ'बायलै होनबाय आरोना बाय बाय होबाय जाय एआर फैबाय ना थाम्फै दुद्रुनाय मा खबर होनदों आरोना खबरा मोजां एआर थेंक इउ आंनि एलबिसना फैनायनि थाखाय ओमफ्राय एआरआ मा होनगोन लाइक दान होनबाना थेंक इउ लाइक होनायनि थाखायबो आरोना माबोरै नोंना खबरा एआर सनजितआ अन होनदों ओमफ्राय जेरिमियाया मा होनदों आंनिखौबो नायब्रा ओरैनो गोदान खुलिना दोनथ'बाय चेनेल होनदों आदसा जागोन दे जेरिमिया फैखाबाय आंनिखौ ओमफ्राय जेरिमिया ओमफ्राय दा सनजितआ अन होनदों बिसाय सनजितआ हेलौ लोगोफोर मा सनजित अन जेरिमिया मा होनखौ अके होनबायना जेरिमिया मा होनो कमेन्ट हरनानै दोनदो आरोना आङो दा नोंनिखौबो बेक खालामना हरफिननोसै ओमफ्राय एआरआ मा होनखो मा ओंख्रि जायामोन होनदों आरोना ओंख्रिया माबा दालिमोन आरो ओमफ्राय मा होनोमोनलाय गोमब्रि बाथोनमोन ओमफ्राय आलु फ्रायमोन आरो सनजितआ मा होनदों आदै मा खबर होनदोंना एआर आदै मा खबर होनदों सनजितआ
आरो मा होनदों बाजै फेस बिकेआव मानो रिप्लाइ हरा होनदों ना मानो रिप्लाइ हरा होनबाय आरो ना नायनांगौसो र' मानो रिप्लाइ हरा मोनसे ओमफ्राय ओइ सोर सासेनियामोनलाय बै फेसनि मा होनो दैयानो गोजालाया नोंनिनोमोन माबाफ्रा ने एयार फेसबुकनिया फेसनिया आरो ना दै गोजालाया नुनाया नोंनावनोमोन नामाब्रा ओमफ्राय सनजितआ अन सनजित अन होनदों सनजितआ कमेन्ट नुवाखै नामा होनदों आरोना आच्छा जेरिमियाया मा होनगोन उनथिं खर' सायाव खर' बेलाय होनदों आरोना बेखौ जों नामा बोरैबा नुदों आं दासो नायदों माबा बियो नै नायनोबा नोंसोरो माबासो मा होनोमोनलायो क्रिसमास डेनि माबायाव साजायग्रा आरोना ओमफ्राय गथ'फोरनि माबायावनो आं ओरैनो दोनदों आरोना ओमफ्राय सनजितआ अन होनदों सनजित ओमफ्राय सनजितआ मा एयारा मा होनखो बाजै अन नामा सनजितआ अन होनबाय एयारा मा होनखो आंनो होनदों आरोना आंनो होनबाय आरोना ओमफ्राय सनजित अन ओमफ्राय दि नाफाम बा जोबोद बिउटिफुल नों होनदों आरोना थेंक इउ भेरि माच आंनि बोसोनाव फैनायनि थाखाय आरोना बि नाफाम ओमफ्राय सानाव गोदानबा जइन जादों ओमफ्राय लाइक होदोंबा लाइक होदो सनजितआ अन होनदों जेरिमिया सरि सनजितआ अन होनबाय जेरिमियाया अ होनबाय आरोना आरो मा होनखो गोजा नुदोंबा बेक बिकेआ आंनो होनदों नोंनिनो खामोन बायदि बे बिकेआ आङो माबा सोंहरलायदोंमोन ना नोंनाव कमेन्ट हरनानै ओमफ्राय जेरिमियाया मा होनखो बर'दिन जाग्रासो नोंबो ने सिस्टार होनदों आरोना बर'दिन जाग्रासो आच्छा नङा दे नङा नंनायालाय ओमफ्राय जेरिमिया ओमफ्राय सनजितआ अन होनदों सनजित अन होनदों बेखौ नुयिनि मा खालामबावनांगौ होनबालाय थिखिनियाव मोनसे थाखोबावबाय नै iya जेरिमियाया होनबाय आरोना सनजितआ हेलौ राबाजि होनबाय आरोना जेरिमियाया मा होनदों दे जोबोद जेबो नङा सिस्टार होनदों आरोना बोख्लायबासो मोननाय नंला जेबो नङा आरो जोंनिखै नायना मिनिलाय होनबाय आरोना सनजितआ जोंनिखै नायना मिनिलाय फानो जेरिमियाया ओरैनोसै फेमालि आगै होनदों जेबो नङा दे जेबो
जेबो मोनाखै जेरिमिया ओमफ्राय सनजितआ अन होनबाय सनजित अन ओमफ्राय बिनाफामा जाबाय जादों होनदों आरोना माखौ जाबाय जादों होनबाय जा बिनाफामा ओमफ्राय जेरिमियाया होनदों सनजितआ जेरिमिया मा खालामदों होनदों आरोना जेरिमिया बिनानावखौ एदावनो गाहाम मोनो आं होनबाय आरोना ओमफ्राय जेरिमिया मा होनो दं सनजित ब्र नोंहावनो न'आवनो होनदों आरोना मोनाबायनो माथो ना मोनाहांलायबाय सनजितआ मा होनदों जेरिमिया नों बहानि मोनलाय होनदों आरोना ओमफ्राय सनजितआ अन होनदों जेरिमिया भिडिअखौनो नायनाय जालालै सनजित ब्र आंहा चेनेल गैलाना होनदों आरोना आदसा चेनेलानो गैलानो ओमफ्राय सनजितआ मा होनखो ड्रेस समायदों मेट्सनि महरजों सनजित अन जेरिमियाया मा होनदों अदालगुरिनि ब्र होनबाय आरोना अदालगुरिनिनो जेरिमियाया ओमफ्राय सनजितआ मा होनदों जेरिमिया नोंखौ सिनायासै आं होनदों आरोना सिनायाखैनो जेरिमिया सनजितआ ओमफ्राय सनजितआ जेरिमिया आंबोथ' अदालगुरिनि ना मा गामि होनदों नोंना मा गामि होनबाय लाइन थांबाय ओमफ्राय सनजितआ मा होनदों सनजितआ मा होनदों जेरिमिया नोंखौ आया अदालगुरि नोंना मा ओमफ्राय जोंहा दिपक फैदों आरोना बाजै लाइकल' होनो फैबाय दे बाजै होनदों दे थेंक इउ लाइक होनो फैनायनि थाखाय लाइक होनायनि थाखाय दिपक लाइक दान बाजै होनबाय दे लाइक होनायनि थाखाय थेंक इउ भेरि माच ओमफ्राय जेरिमिया मा होनखो दैफांनि होनदों आरोना ओमफ्राय सनजितआ अन होनदों मा खोमसि जाखो लाइन थांदोंमोन ओमफ्राय सनजितआ माखा सिंगेल बय
सौफैनो हाबाय जोंहा थेंक इउ भेरि माच सिंगय आगै ओमफ्राय गुड इभिनिं बाजै बिके होनदों ना गुड इभिनिं आगै ओमफ्राय सन्जिता जेरिमिया आं उदालगुरि टाउननिनो होनदों आरो ना सन्जिता उदालगुरि टाउननिनो ओमफ्राय जेरिमिया मा होनगोन नोंखौ गोसोआव दं आं होनदों आरो ना सिंगेल बय आगै मा खबर ओमफ्राय जोंहा जेरिमिया मा होनगोन नोंखौ देरना ओमफ्राय सन्जिता जेरिमिया अके ब्र होनबाय ओमफ्राय सिंगेल बया लाइक दान बाजै होनबाय थेंक इउ आगै सना लाइक होनायनि थाखाय ओमफ्राय जा एयारा बाजैया साफाथार होनबाय आरोना नंगौना एयार ओमफ्राय सन्जिता मा होनगोन सिंगेल बय एसे रायलायदो दे बरिं मोनथारबाय आं होनदों आरोना हारसिं जानायखाय बरिं मोनदों एयारा मा होनगोन नोंगौथ' आरो होनदों ना नोंगौथ' आरो होनबाय एयारा ओमफ्राय जेरिमियाया ब्लु होनोबा होनदों आरो ना ब्लु होनोबा होनबाय होबायमोन जेरिमिया ब्लु सन्जिता एयार रायलायदो दसे दे एसे होनदों आरोना ओमफ्राय जा एयारा सन्जित होनबाय आरोना जा आरजित सिं हेलौ बेबी थैंक यू अरिजीत सिंह मेरे बेस्ट फ्रेंड में आने के लिए आरजिता हेलौ बेबी होनदों सिंगेल बया रायलाय दे सन्जित ब्र होनदों ना एयारा र' आं दाहाय आंनाव फैयाबा होनदों आरोना र' नों दाहाय आंनाव फैयाबा होनदों आरोना ओमफ्राय सन्जित दङ सन्जित कमेन्ट ओमफ्राय सन्जितआ सोरनाव गल आंनासो ना नोंनासो जाखो होनबाय आरोना मिथिलालै ओमफ्राय दे ओमफ्राय बिसोर जाबाय नामा दे ओमफ्राय सिंगेला मा जायासै नामा दे जायासै माथो सिंगेला मा खबरलै सन्जित ब्र होनबाय आरोना सन्जितआ सिंगेल मा खालामदों होनदों सन्जितआ आरो हेलौ मा खालामदों होनबाय ओमफ्राय सन्जितआ आंनासो गलमोन होनदों ना नोंना निजोबो मा सन्जितआ सिंगेल खबरा गाज्रिलै आंहा दासान्दि होनदों आरोना सन्जितआ आरो ओमफ्राय सिंगेल बा आं दासो डिउटिनिफ्राय फैना दुगैखांदोंलै सन्जित ब्र होनदों आरोना ओमफ्राय सन्जितआ आरजितखौ मानो खालामखो होनदों आरो नों नुवाखैमोन नामा ओमफ्राय खालामनाङा नामा जाखो ओमफ्राय सिंगेल बया मानो मा जादों सन्जित ब्र होनदों ना ओमफ्राय
Sonjida single boy मा जब मावो होनदों ओमफ्राय सनजिदा सिंगेल एसे दुखु जाना दं होनदों आरोना ओमफ्राय जेरिमियाया मा होनदों 1K खालाम फिननो एसां सम नांगौ जायो बाबायलां होनदों आरोना नंगौ रोंनायालाय ओमफ्राय सनजिदा गाज्रि कमेन्ट बाबो ब्लक खालामनाङा बिदि लिउथिखौ मोननाय नङा नों होनदों बांद्रायखौ नायनो बायो आं माबाय थायो बियो दिनैल' नङाना आंनासो गिदिंलायबाय ओमफ्राय जेरिमाया सनजित ब्र साब खालामबाय होनदों ना थाबोगासिनो नामा ओमफ्राय सनजिदा गाज्रि हरबाबो फरायालासिनो बारलांनांगौलै होनदों ओमफ्राय जेरिमिया मा होनदों सनजित ब्र साब खालामबाय होनदों ना सिंगेला मा होनदों आं दा चेन्नाइ मबाइल स्टर अनलाइन डिलिभारि जब मावदोंलै कम्पिउटाराव अर्डार हरनायखौ एक्सेप्ट खालामनायल' होनबाय आरोना मोजाङानो माथोना ओमफ्राय सनजिदा मा होनदों सिंगेल आं बिमारसो जाना दं होनदों आरोना ओमफ्राय सिंगेल बया मा होनदों नंगौ नामा डक्टरनाव नायजायाखै नामा सनजित ब्र होनबाय आरोना JIA ada datang mana betul suatu betul sih nama itu berada suatu betul sih malah kalau sih yang saling ini apa ya yang bijinya percaya nggak sih kok di move Siba fैदोंमोन आरोना सिबाया आब'नि YouTube फेमिलियाव साबसक्राइबार खालाम हरदो सिबा ब्लग चेनेल होनदोंना आब'नि YouTube फेमिलिया साबसक्राइब खालाम हरदो सिबा ब्लग चेनेल होनदों आरोना थेंक इउ सिबा आंनि एलुसनाव फैनायनि थाखाय ओजा जेरिमियाया मा होनदों बिनानावखौ गारना थांथ'नोसै नामा दिनैनि थाखाय होनदों आरोना दे सोलाबाबा जेबो नङा आरोना ओमफ्राय सनजिदा जेरिमिया अके र' ओमफ्राय सिंगेला अन सनजित ओमफ्राय सनजिदाबो सिंगेल ओमफ्राय सिबाया मोनखो सिबा ब्लग चेनेलखौ साबस्क्राइब खालाम हरदो होनदों आरोना सिबा ब्लग चेनेलखौ साब खालामनो थिनदों आंखौ थिनदों नामा आंखौ थिनदोंबा आङो दायो खालामगोन आंनाव माबा मा होनो कमेन्ट हरनानै दोन सिबा दा खालामनानै हरगोन आङो बेक हरगोन आरो
ओमफ्राय दा सिंगेल बया मा होनदो ओमफ्राय बिके बाजै दिनैलाय मा ओंख्रि संखोलै होनदोंना दाथ' संथ'वाखैनो नोंहासो दा गोथाव संगोन मालाय सिंगेल बय ओमफ्राय जेरिमाया बाय सनजित ब्र होनदों आरोना ओमफ्राय सनजितआ सिंगेल बया इदिनो नायबाय सनजितआ जेरिमाया अके ओमफ्राय जेरिमाया आगै थांसै दे बाय होनबाय दे बाय बाय जेरिमाया ओमफ्राय सनजितआ सिबा हेलौ होनदों ओमफ्राय सनजितआ सिंगेल बय बुंदो होनदों आरोना र' थांलायबायलै सनजितआ मोनदों इदि नायबाय नामा बुंनाया हा होनदों आरोना ओमफ्राय सनजित जेरिमाया बिथिं एसे नायहरदो नोंखौ नोंदाखौ नङाबा थाङा आं होनदों आरोना आंहा इयाव मबाइलाव ओरै बोखोनानै इग्र'नि पिकचार नुनानै बादावफ्लांलायदों मा जाखो सानदों आं दे नै बेखौ बादावफ्लांलायदों आंहा नायनानै बोखोनानै दे जेरिमिना जेरिमिया ओमफ्राय जेरिमिया सनजित सिक्स फुरा जाथोंसै आरोना ओमफ्राय जेरिमिया मा होनगोन थेंक इउ आगै होनबाय थेंक इउ ब्रादार आंनि बोसोनाव मदद होफैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय ओमफ्राय सिंगेला मा होनगोन गैया दै दिनै बिके बाजै आं गोथाव संबा नोंनावसो जाहैनांगोन होनदों आरोना आं संनोनो रोङा नोंनि संनायखौसो उल्था जानांगोन आङो सना संनो रोङा आङो ओमफ्राय सनजितआ अन होनदों आरोना आङो दोननाय जासिगोन दे एलबिखौ आं दोननोसै दे लोगोफोर आगैमोन सोर दंमोन बाय गासिबखौबो दोनथ'नोसै आङो दे बायबो होनो रोङा दे आङो बाय बाय ओरै